हाय लोगोफोर नमस्कार नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेलाव आरोबाव बरायबावनाय जाबाय। बे समाव आङो दासिमनि मोननैसो लेटेस्ट आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय जाहाथे गासिबो लेटेस्ट आपडेटखौ मोनसेबो मिस जाया। लेटेस्ट निउज आपडेट प्लिज डु साबस्क्राइब भिउ ब्लग इउटुब चेनेल। नोंथांमोना भिउ ब्लग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। जेब्लानो आङो बेवहाय गोदानै भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन नोंथाङा इमेलनि गेजेरजों खबर मोननानै भिडिअखौ जाहाथे नायनो हायो। स' लोगोफोर बे समाव नोंथांमोनखौ आंजों लोगोसे एक नाम्बाराव नायलांफानो थाखाय खावलायनाय जाबाय। बेवहाय से नाम्बाराव नोंथांमोना नायनो हागोन जे बेवहाय मा दङ जे बिटिसिनि खुंथाय गोहोआ गभर्नरनि आखायाव थांबाय। गभर्नरनि जानानै आइएएस अफिसार राजेश प्रसादआ खुंथायनि गोहोखौ सामलायगोन। जे जोङो मिथिगौ जे बिटिसि सरकारा दिनै 27 एप्रिलाव गासै 5 इयार्स टेन्युरा जोबनानै थांबाय। बेनिखायनो नियम बादियै दिनैहाय गभर्नरनि आखायाव थायो हिसाबै दिनै गभर्नरनि आखायाव थांबाय। बेखौ अफिसियेलि दिनै एनाउन्स खालामनानै होबाय। गाबोननिफ्राय बिटिसिनि खुंथायनि गोहोआ गभर्नरनि आखायाव थागोन। नाथायब्ला हले गभर्नरनि जानानै आइएएस अफिसार राजेश प्रसादआ बेखौ सामलायगोन। बेखौ जोङो फोथायजा रसुनिफ्राय मोननो हादों। स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफानो हागोन। बेवहाय 2 नाम्बाराव अरुणाचल प्रदेशआव मा होनदों नो मास्क नो फुएल जे मोनसे आयेन खालामनानै होदों जे अरुणाचल प्रदेशआव जे मा होननानै बुंदों जे जायहा मास्क गाना बिसोरनि थाखाय थाव गैया। जाय बाइक सालायगिरिफोर गारि सालायगिरिफोरा जे मास्क गानाब्ला बिसोरो थाव मोननाय नङा होननानै बुंदों। जों मिथिगौ बे कर'ना भाइरासखौ होबथानायनि मोनसे स्टेपआ जाबाय मास्क गाननाय। बेबो मोनसे जोंनि कर'ना भाइरास होबथानायनि मोनसे स्टेप, सरकारनि स्टेप। बेनिखायनो जोङो बेखौ फालिनांगोन। जायफ्रा बेखौ फालिया बिसोरनि थाखाय थाव हरा होननानै अरुणाचल प्रदेशआव दिनैहाय मा खालामदों जे मोनसे रुल खालामदों। स' लोगोफोर नोंथांमोना बे समाव आंजों लोगोसे नायलांफानो हागोन। 3 नाम्बाराव आसामनि बिजेपि प्रेसिडेन्ट रन्जित कुमार दासआ बुंदों आसामनि 4 सिआरपिएफखौ दिल्लीनि क्वारान्टाइन केम्पआव नांगौ बादि जानाय लोंनाय आरो मुलिफोर होआखै होननानै बुंदों। जे दिल्लीनि क्वारान्टाइन केम्पआवहाय आसामनि 4 सिआरपिएफफोर दङ होननानै बुंदों। जे बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों बेखौ फोरमायथिदों। नोंथांमोना टुइटाराव थांनानै नायनो हागोन। जे मानो होननानै बुंदों जे बेवहाय नांगौ बादि मुलि होआखै आरो जानाय लोंनायखौबो नांगौ बादि होआखै होननानै बुंदों। बेबादि खालामोब्ला बिथांमोनखौ आसामाव थांनाया मोजां होननानै बेखौ बुंदों आरो। स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन। 4 नाम्बाराव दङ भारतनि सा 99 डक्टर्स आरो सा 159 नार्सनियाव कर'ना भाइरास मोनदों। पिपिइ किट गाननायनि उनाव खमैबो 8 घन्टा खामानि मावनांगौ जायो जानाय लोंनाय गैयाजासे। मानोना बुंदों जे जानाय लोंनाय गैयाजासे भारतनि डक्टर नार्सफोरा बे कर'ना भाइरासखौ होबथानो थाखाय जे खमावबो पिपिइ किट पार्सनेल प्रटेक्शन इकुइपमेन्ट्स गाननायनि उनाव खमावबो 8 घन्टा खामानि मावनांगौ जायो जे रेलेन्टलेस। दिनैहाय बेबायदिनो दिनै डक्टर नार्सफोरनियाव गासै जोंनि भारतआव गासै डक्टरफोरनाव 99 डक्टरफोरनाव मोनबाय आरो 150 नार्सफोरनियाव कर'ना भाइरास पजिटिभ मोननाय जाबाय। स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन। 5 नाम्बाराव एटिएमआ कर'ना गोसारनायनि मोनसे लामा। जे जोङो बयबो एटिएमखौ मिन्थिगौ बियो 24 आवार अपेन थायो। बेयाव लकडाउननि समावबो जेबो रोखोमनि बन्द थाया। मानोना बयनोबो रां नांगौनि गोनांथि जायो। बेनिखायनो बयनिबो थाखाय एटिएमखौ खुलायै दोननाय जायो। बे एटिएमाव गुबुन गुबुन रोखोमनि मानसिफ्रा फैयो आरो फैनानै मा खालामो जे रांखौ बख'नानै लाङो। बेबादि बेराम थास'नाय मानसिया जुदि एटिएमाव फैयोब्ला बे एटिएमखौ टाच खालामनायनि उनाव एटिएमाव बे भाइरासआ थायोब्ला सोरबा सासे मोजाङा दांहैनायनि उनाव बे मानसिनियावहाय बे बेरामा गोसारनायनि लामा थायो होननानै दिनै बयबो बुंसोलायदों आरो बे खोथाया सैथो। बेनिखायनो जोङो एटिएम बाहायनायनिफ्राय हुसियार जानांगोन जाहाथे एटिएमाव जानला मोनला जोङो हाबा माखासे प्रटेक्शन लानानैसो जोङो हाबो। बेनिखायनो हुसियार जानांगोन। मानोना एटिएमाव बयबो मानसियानो फैसा बख'नो थाखाय फैयो, मोजां आरो गाज्रि। स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन। बेवहाय 6 नाम्बाराव आसामनि जार्नालिस्टफोरा 50 लाख लाइफ इन्सुरेन्स मोनगोन।
बेवहाय जे आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाला बुंदों गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों जे जार्नालिस्टफोरा जे मा खालामदों जे रिलेन्टलेस थाद'नाय गैयाजासे दिनै COVID-19 बेरामनि थाखाय बेरामखौ मानसिफोरनि सिगाङाव सांग्रांथि होनो थाखाय एवारनेस लाबोनो थाखाय गोबां खामानि मावदों थाद'नाय गैयाजासे जिखुनु जे बिथिङावनो बिसोरो खामानि मावो आरो बेबायदि रिस्कि लाइफखौ लानानै थायाजासे मावनो थाखाय दिनै सर्बानन्द सन'वाला दिनै बुंदों जे बिसोरनि थाखाय 50 लाख पार्सनेल लाइफ इन्सुरेन्स बिसोरनि थाखाय होगोन होननानै बेयो मोजांनि खोथा जे जोंनि बे आसाम हादरसायाव बेसेबांनाखि निउस मिडियाजों लोब्बा गोनां सुबुंफोर बिथांमोननि लाइफनि थाखाय जे 50 लाख लाइफ इन्सुरेन्स मोनगोन बेयो मोजांनि थाखाय मोजां खौरां। स' लोगोफोर अब्ला दिनैनि आपडेट निउसआ बेखिनियावनोसै। नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे आङो बेवहाय जेब्लानो गोदान आपडेट होयो बेखौ नोंथांमोना खबर मोननानै नायनो हायो आरो हुसियार जानो हायो। स' लोगोफोर बे कर'ना भाइरासनिफ्राय जोङो सांग्रां जानांगौब्ला जोङो नांगौनि अनगायै बाहेरायाव ओंखारनो नाङा जोङो न'आवनो थानांगोन बे बेरामनिफ्राय जोङो बारग'नो थाखाय बेनिखायनो stay home, stay safe. Thank you for watching this video. Bye bye.